So welcome लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव तो गाइस आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मिथिहोनो सानदों जे गेम्सआ सिगां माबायदिमोन आरो बे टमिया माबोरै बिदि जानो मोनखो बेनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिथिनो मोनगोन आरो मिथिखाबो जानो हागौ दै तो लोगोफोर जों बयबो मिथिबाय जानो हागौ जे आदा गेम्सआ सानसेखालि गावनि भिडिअनि गेजेरजों गेम्सनि सोमोन्दै फंसे बाथ्रा बुंदोंमोन जे गेम्सनि भल्ट खुलिनायनि सोमोन्दै खिन्थु बियो गेम्सनि भल्टखौ बियो मोजाङै खुलियासै आरोना खिन्थु जों दा खुलियाखैबाबो गुबुननिफ्राय जों मिथिना मोनबाय गेम्सआ माबायदि मानसि नोंथांमोना खोनासंनानै लादो बिदिब्ला तो लोगोफोर आंबो सिगाङाव मिथियामोन दे नैबे अडिअखौ खोनानानैसो आंबो मिथिना मोनबाय दा गेम्सआ माबा फानो ना मायोनो गेमस्रि मोनाथ' फानखाजोबोसोमोननो ओमफ्राय गेमस्रिया बेवहायसो लावदुमखौ लोगो मोनदोंनो कन्ट्राक्टरनो फानखायोमोननो गेमस्रिया सही पकड़े हैं तो दानिया नोंथांमोना खोनाबायना आरो नैबे हेलेनाखौ मायबा मायबि होनदों नोंथांमोना बेखौबो खोनासंना लादो खोनासङाखैबाथाय हेलेनायाथ' हेलेनाना ओंखारनोल' बाखिसैनो फाग्लानो नै दानिया लोगोफोर टमि मोना नांफैलायबाय बेखौबो खोनासंना लादो खोनासङाखैबाथाय टमिजों मनिसजों बिदिनो जालायगासिनोमोननो ओमफ्राय जेनिफारा रुमाव फैनो होनना फैबायमोननो मनिसजों ओमफ्राय दरजाखौ नामा फाङाखैमोननो इसोरो बेहाय जेनिफारा दरजाखौ खेवना नायनायाव इसोरखौ नुदोंनो ओमफ्राय बेनिफ्रायनो जेनिफारा भिडिअबो बानायदिया ओमफ्राय इसोरखौ गारनानै फैदों नामा बिदि आरोना ओमफ्राय बिदिनो बे टाइमनिफ्रायनो दावरावखा टमिजों मनिसजों माबायाव आर्टिस्ट लाइनाव आरोना दा लोगोफोर नोंथांमोना खोनाबायना बिसोरो माबोरैहाय सिगांनिफ्रायनो बेबायदि जाखाबाय थायोमोन जेनेबा बे जाबाय थानो जे जाबायबो जाबाय जेनेबा ओमफ्राय जानानैबो आरो माबा भिडिअबो बानायलांबावोसो बे भिडिअ बानायबाथ' जों बेखौ मिथिनाय नङामोन आरो बिसोर गावसोरनो जुदि भाइरेल खालामनानै लायाबाथ' जों बेखौ रावबो मिथिनाय नङामोन बेफोर जायो ना मायो जों सानफेरानोमोन नङा होमबा दा बेफोरबायदिनो जायो आरोना दा बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय थेंक्स